खुलुमबाय बड' एनालाइसिस चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौबो बरायबाय। दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव फिन खेबसेबाव भिडिअ बानायफिनबाय आरो बे भिडिअनि गेजेरजों धेमाजि जिल्लानि फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों आरो मोजां खौराङा बेनो BKWAC आ बिटिआरनि बायजोआव थानाय बर' फरायसाफोरनि थाखाय फ्रि केरियार काउन्सेलिं खुंनो नागिरदों। BKWAC आ आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटिनि हेफाजाबजों बे फ्रि केरियार काउन्सिलखौ खुंनो नागिरदों। फैगौ 15 मार्चआव धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोराव थानाय SB बड' हायार सेकेन्डारि स्कुलनि कनफारेन्स हलाव खुंगोन आरो 16 मार्चआव गगामुख मिंमांआव बे केरियार काउन्सेलिं हाबाफारिखौ खुंफुंगोन होननानै फोसावदों। जायफोर फरायसाफोरा बे फ्रि केरियार काउन्सेलिंआव बाहागो लानो गोसो बिथांमोना 7896382371 जानबुं नङाव खौरां लानो हागोन आरो रेजिस्ट्रेसन खालामना लानो हागोन। गोबां फरायसाफोरा साननो हागौ केरियार काउन्सेलिंआ मा, बेखौ मानो गोनां जायो, BKWAC आ बेखौ मानो खुंदों, बे केरियार काउन्सेलिंआव बाहागो लायोब्ला मा बाथ्रा मिन्थिनो हागोन, गोबां फरायसाफ्रानो मिथिया जानो हागौ। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन केरियार काउन्सेलिंआ मा। लोगोफोर, केरियार काउन्सेलिंआ जादों गावखौ मिथिनायनि मोनसे प्रसेस एबा बिखान्थि। गाव मा खामानिखौ मोजां मोनो, मा थांखि लायोब्ला जिउआव जाफुंसार जानो हागोन, जिउनि थांखिखौ जाफुंहोनोब्ला मा खामानि मावनांगोन, मा गियान आरजिनांगोन, मा जेंना नुजानो हागौ, बेफोर गासैखौबो केरियार काउन्सेलिंनि गेजेरजों मिथिनो हायो। जों नुनो मोनो जे केरियार काउन्सेलिंआव जेब्लाबो एक्सपार्टफोर थायो आरो फरायसाफोरजों सोंनाय फिन्नाय खालामो। सोर फरायसाया मा थांखि लानांगौ, सोर मा गियान आरजिनांगौ, डक्टर इन्जिनियार जानोब्ला मा फरायनांगौ, माबायदि रोंगौथि एबा गियान थानांगौ, IAS IPS जानोब्ला मा फरायनांगौ एबा सोरबायदि फरायसाया IAS IPS डक्टर इन्जिनियार जानो हायो, बेफोर गासिनिबो सोमोन्दै केरियार काउन्सेलिंआव गुदि बिजौ गासिखौबो फोरमायनाय जायो आरो रोखायै फोरमायनाय जायो। बेल' नङा, केरियार काउन्सेलिंनि गेजेरजों गोबां बाथ्रा मिथिनो हाबावो। दानिया नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ BKWAC आ केरियार काउन्सेलिंखौ मानो खुंदों आरो BKWAC आ खुंनाय केरियार काउन्सेलिंआव बाहागो लायोब्ला मा बाथ्रा मिथिनो हागोन, बेखौ हयथ' आं दिनै बे भिडिअआव बुंलायाबाबो जासिगोन। लोगोफोर, BKWAC आ आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटिनि हेफाजाबाव बे केरियार काउन्सेलिंखौ खुंनो नागिरदों आरो माखासे कर्सनि फारिलाइ फोसावदों। बे हिसाबै जों बेखौनो बुजिनो हायोदि आसाम डाउनटाउन इउनिभार्सिटिजों फोसावजानाय बेफोर कर्सखौ लानोब्ला मा क्वालिफिकेसन नांगौ, सोर फरायसाया बबे कर्सखौ लानाया गाहाम, मा स्ट्रिमाव फरायनाय जानांगौ, एडमिसन प्रसेसा माबायदि जागोन, फिसआ बेसेबां थांगोन, मा सुबिदा एबा खाबु एबा फेसिलिटि थागोन, बेफोर गासिनिबो सोमोन्दै बे केरियार काउन्सेलिंआव सावरायगोन जानांगौ। आरो मोनसे बाथ्राखौ आं सानहरदों जे बिटिआरआ जेरै सुपार 50नि गेजेरजों फरायसाफोरखौ बेसेन नाङाजासे सोलोंथाइ होगासिनो एबा कचिं होगासिनो, बेबायदिनो BKWAC आबो केरियार काउन्सेलिंनि गेजेरजों फरायसाफोरखौ सायख'नानै बेसेन होनाङै एबा फ्रि फोरोंथाइ होनो थांखि लादों जानांगौ। जेखियानो जा, जायफोर फरायसाफोरा मिथिनो गोसो बे केरियार काउन्सेलिंआव बाहागो लानो हागोन। 15 मार्चआव थामहिनबा 15 मार्चआव सिमेन्टसापुरनि SB बड' हायार सेकेन्डारि स्कुलाव बे फ्रि केरियार काउन्सेलिंखौ खुंनाय जागोन आरो 16 मार्चआव गगामुख मिंमां नोलोबारियाव बे हाबाफारिखौ खुंनाय जागोन। रेजिस्ट्रेसननि थाखाय होखानाय जानबुं नं 7896382371 आव कन्टेक्ट खालामनो हागोन। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। फैबाय थानाय समाव आङो बेबायदिनो माखासे भिडिअखौ फिन बानायलांफिनसिगोन। नोंथांमोननिफ्राय अनसायनाय मोनगोन आं बेखौ आसा खालामबाय। गोजोन्थों।